नबकुमार सरनिया नमिनेशन गथायबाय। कक्राझारनि गागि एमपि नबकुमार सरनिया कक्राझार एसटी लकसभा बियाबनि थाखाय नमिनेशन गथायबाय। शुक्रबारखालि कक्राझार जिल्ला बेंगिरिनो गावनि नमिनेशनखौ गथायदों नबकुमार सरनिया। मख'नो गोनांदि बिस्थिबारखालि गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया नबकुमार सरनियानि हारियारि फोरमानलाइ एबा एसटी सार्टिफिकेटखौ नेवसिगारो आरो नंखाय होननानै फोसावो। बेजों लोगोसे नबकुमार सरनिया कक्राझार लकसभायाव बिसायख'थि गेलेनो हानाय नंलिया होननानै राय होयो। नाथाय गोजौ बिजिरसालिनि रायनि उनावबो नबकुमार सरनिया शुक्रबारखालि कक्राझार लकसभा बियाबनि थाखाय गावनि नमिनेशन लाइखौ गथायदों। मख'नो गोनांदि गावनि नमिनेशन लाइया नेवसिजागोनखौ मिथिखानानैबो नबकुमार सरनिया शुक्रबारखालि नमिनेशन लाइ होदों आरो शनिबारखालिनि स्क्रुटिनि जानायखौ नेदों। बबेखानि नायबिजिरनायाव गावनि नमिनेशन लाइखौ बिसायख'थि आय'गआ आजावबायनो हागौ आरो बिसायख'थियाव बाहागो लानायनि खाबु होनो हागौ होननानै नेना दं नबकुमार सरनिया। नबकुमार सरनिया नमिनेशन गथायबाय। कक्राझारनि गागि एमपि नबकुमार सरनिया कक्राझार एसटी लकसभा बियाबनि थाखाय नमिनेशन गथायबाय। शुक्रबारखालि कक्राझार जिल्ला बेंगिरिनो गावनि नमिनेशनखौ गथायदों नबकुमार सरनिया। मख'नो गोनांदि बिस्थिबारखालि गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया नबकुमार सरनियानि हारियारि फोरमानलाइ एबा एसटी सार्टिफिकेटखौ नेवसिगारो आरो नंखाय होननानै फोसावो। बेजों लोगोसे नबकुमार सरनिया कक्राझार लकसभायाव बिसायख'थि गेलेनो हानाय नंलिया होननानै राय होयो। नाथाय गोजौ बिजिरसालिनि रायनि उनावबो नबकुमार सरनिया शुक्रबारखालि कक्राझार लकसभा बियाबनि थाखाय गावनि नमिनेशन लाइखौ गथायदों। मख'नो गोनांदि गावनि नमिनेशन लाइया नेवसिजागोनखौ मिथिखानानैबो नबकुमार सरनिया शुक्रबारखालि नमिनेशन लाइ होदों आरो शनिबारखालिनि स्क्रुटिनि जानायखौ नेदों। बबेखानि नायबिजिरनायाव गावनि नमिनेशन लाइखौ बिसायख'थि आय'गआ आजावबायनो हागौ आरो बिसायख'थियाव बाहागो लानायनि खाबु होनो हागौ होननानै नेना दं नबकुमार सरनिया।